আমিতো বচাব নোৱাৰোঁ। এবাৰ কৰিবলৈ ভাল খানা বুলি এটা ৰেজিষ্টাৰ থাকে আমাৰ চব তাত কেন্দ্ৰীয় খানাত হয় আমাৰ গাঁৱত বস্তু নহয় रङिया नाग्रिजुलि थांग्रा लामानि थाइगेरखारि सकआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय गिख्रंथाव डाम्पार सालायनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा तामुलपुर थानानि सिङाव थानाय निज दिफिलिनि थागिबि बाबुल नार्जारिनि फिसाज्ला 30 बोसोर बैसोनि सन्जय नार्जारिया न'निफ्राय गावनि बाइकजों थाइगेरखारि सकआव थांबाय थानाय समाव रङियानिफ्राय नाग्रिजुलि फारसे थांबाय थानाय AS14C5517 नम्बरनि डाम्पार गारिया थाइगेरखारि सकनि साखाथियाव बाइकखौ उनथिंनिफ्राय सौख्लायो आरो जायगायावनो सन्जय नार्जारिया जिउ गोमायो। बेनि लोगो लोगोनो जाथायनि बागै गान्धीबारि पुलिस आउटपोस्टनो खौरां हरनायनि उनाव गान्धीबारि आउटपोस्टनि पुलिस हान्जाया डाम्पार गारिखौ हमनो हायो। बेनि उनाव गान्धीबारि पुलिस आउटपोस्टआव रायजोफोरा फैनानै नायफैनायाव डाम्पार आरो गारि सालायगिरिखौ नुयैनि जाहोनाव गान्धीबारि आउटपोस्टखौ रायजो राजाया बेंखनो आरो 24 घन्टानि गेजेराव पुलिस बिफाना जाथाय जानायनि सायाव जेबो राहा लायाब्ला रायजो राजाया गोख्रों राहा लानाय जागोन होननानै सांग्रांथि होयो। रङियानिफ्राय लोंथिबारि थांनाय मेन हावेरा रास्ता बे लामायाव माने दिनै थाराखारि सकनि खाथि सेरावनो सासे खांख्लाबारि गामिनि सन्जय बर' सेंग्राया माने गान्धीबारि थांनाय लामाथि माने बाइक सालायना थांबाय थादोंमोन उन फैनानै बियो डाम्पारा स्पिडआव फैनानै बिखौ माने बे सन्जय बर' होननायखौ सौख्लायनानै जायगायावनो बियो बे सन्जय बर' होननाया जायगायावनो गोग्लैनानै लोगो लोगोनो 5-6 मिनिटसोनि उनावनि माने स्पट डेथ बेयो 9:30 बाजियाव जागोन मोनाबिलिनि 9:30 बाजियाव बिनिफ्राय खबर खालामनानै डाम्पारखौ हमनो थाखाय गान्धीबारि आउटपोस्टआव खबर हरदोंमोन गान्धीबारि आउटपोस्टआ हमदो होननानै जोङो खबर मोनदों खिन्थु रायजो राजाफ्रा गान्धीबारि आउटपोस्टआव फैनाय लोगो लोगोनो बे गान्धीबारि आउटपोस्टआव बे ड्राइभार डाम्पार गारिखौ जों नुफैयाखै नुफैयैनि जाहोनाव जों सोंनायाव आइसिखौ सोंनायाव आइसिया बुंबाय मा तामुलपुर थानायाव पठायबाय जों होननानै खिन्थु तामुलपुर थानायाव पठायबाय होननानै बुंनायाव जों लुबैदों मा माने बे डाम्पार गारिनि नाम्बार आरो ड्राइभारनि बे बिथांमोनखौ जोंनो नांगोन होननानै जों सोंनायाव बिथांमोना जोंनो मोनसे फट' होदो ओमफ्राय गारिनि नाम्बारखौ होदो दा बिनि सायाव जुदि सासे सन्जय बर'आ थैलांबाय बिनि सायाव 24 घन्टानि गेजेराव जुदि एक्सन जाया होमबाना जोङो बिनि सायाव बेलेग बेबस्था लानाय जागोन बिनिखायनो जों अनुरद खालामदो खावलायदो प्रशासन बिभागखौ जुदि 24 घन्टानि गेजेराव बिनि सायाव एक्सन जायाबा जों बिनि सायाव रायजो नाङैनो मोनसे डिसिसन लानाय जागोन आरो बेजों लोगोसे आं प्रशासन बिभाग आरो डिसि महोदयखौबो आङो अनुरद खालामनो नागिरदों रङिया टु लथिबारि बे लामायाव प्रत्येकटा जोंनि सक माने मोनफ्रोमबो जायगायाव स्पिड ब्रेकार होनो थाखाय आं खावलायदो जोङो रायजो राजाफोरा खावलायदो जायनि जाहोनाव मानो खावलायदो माने फुंनि समाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा माने एक्सारसाइज खालामनो थाखाय माने खारबोयो बिसोरो फुङाव एक्सारसाइज खालामो बे एक्सारसाइज खालामनायाव डाम्पारफोरा बिराद स्पिडआव खारबोयो बे स्पिड खारबोनायनि जाहोनाव एक्सारसाइज खालामनाय सेंग्रा सिख्लाफोरा बिदि जोबोद उसुबिदा मोनदों बिनि थाखायनो डिसि महोदयखौबो खावलायदो आरो प्रशासन बिखयाखौबो खावलायदो जाहाथे प्रत्येकटा सकआवनो स्पिड ब्रेकार होयो बेखौनो जोङो खावलायबाय।